Roh aja bahaya lah sih. Delay mas goथाव नांदों ब्रा साबला Gua melihat rumah saya mati malah itu. Gua itu orangnya malah itu. Nah, itu kan mas kan itu. Rumah. Ekstra rumah itu dia. Meniru belakang lagi. notification fitna bagi bra Bunga kau baik kita mau sudah loh. masih maram ram dudung bra ayo like yang Jalan kan tadi. hello guys hello lobiram Korau sanau zaina. Korau sanau zaina. Biar semua itu itu gausa miyu. Malah ini mobile gausa saja sih. Live. Biar ini biar clear hai pada. Itu biar lain dong. Facebook dah. आंनि लोगोबाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय Karena itu notification थाङाखै मा yang coba nih nih. Jangan ini saya kayak. Saya kah? Ya. Aduh, ile. Kau saya itu. गक्स नांगौ ब्रा पासता गक्स खायो ब्रा उनावसो जाबाय Hei, enggak ada motor. पासता गक्स खायोलै उनावसो इलाय मोजां जाबाय दा हेलो राय सकल की खबर ভালে আছে সবে हेलो राय सकल की खबर ভালে আছে সবে हेलो बिराद मोजां लोंदों एकदम गोसो होथाबनानै माला हाबा जागोन सोंखुमालायगासिनो दङ माला लाबोगोन हरगोन ना हरा होनलायदों आरो हिनजावखौ मोननाय नङा दां बुंलायलाङो गावजों गाव रायलायनाया मोननायालाय मोनगोन दां होनलायलायदों दाउन डिसकासन जागासिनो दङ हिनजाव हरगोन ना हरजाया होनना बिराद सिरियास ना एबार इसेबां सिरियास खोथा रायलायगो ओंखायनोथ' माला लायो हरै बोराय जोब्बाय 35 प्लास जाजोब्बाय मा खालामबावनांगौ जोंहासो खस्थ' मोनलाबायसै देनां सोंहैनांगौ मानांगौ बैसोखौ खोन्थानो लाजिनांसिगोन जोंहासो माला लायो बिसोरो हिनजावखौ नै बे जाबाय गलबा सक अदालगुरि ओरैहाय क'क्राझार थाङो ओरैहाय बै शपिं मल वान इन्डिया iya nebe hah अमा फिसा गैला फानजोब्बाय बुन्दाया 5,000 बुन्दिया 4,500 डेन्जार मोजांमोन ना एकदम स्ट्रंमोन हाबा जानोबालाय अमा फिखाब्रा बिराद सिरियास डिसकासन नै अमाबो गैया जाहैदों फिनांगौ हिनजावखौबो मोनगोन ना मोना टेनसन गोसथोनायाथ' मोजां गोसो लायो एकदम आमथा दा हरगोन ना हरा खोथाया बेसो दे रायजोफोर दोनसै